खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 3 नभेम्बर 2023 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथि लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआ दिनै जोबोर गुलुं गुजुं जागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ। सोरजोंबा रायखुमा जानोबो हागौ। जेरावबो गोनो गोथो जानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बहाबा हान्थियोब्ला लामा सामायाव सांग्रां जानांगोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोबां मोजां खाबुबो मोननो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। रांखावरियाव मोजां होनजायो। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। गोबां बिथिङावनो जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो दिनै गोग्लैनो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांगोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानो हागौ। सोरजोंबा रायखुमा जानोबो हागौ। गोसोआव दिनै नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। समाजाव मान मोननो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। जेरावबो जाफुंसारगोन। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। आयाबो दिनै बांनो हागौ। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन। गोसोनि बोलोआ बांनो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ।
तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ समाजाव लोगो लेवानि आंखाल जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ माबा नङा माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां अब्ला नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गियाननि आंखाल जानाय नङा पजिटिभ साननो रोंगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोआव बोलो बांगोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो आयाबो बांनो हागौ समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ न'खराव अननानै फैगोन बिमा बिफानिफ्राय थोजासे अननाय आरिफोरखौ मोननो हागौ देहाया मोजाङै थागोन गोबां मोजां खाबु मोननानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा दावबायनायाबो हान्थिनो खाबु मोननो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां रांखावरियाव मोजां आयाबो बांनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानिफ्राय थोजासे अननाय आरिफोरखौ मोननो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानो हागौ गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गोसोआव दिनै नेगेटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो अब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।